Boleh jaga baba, boleh. Boleh, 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 baba, boleh. Sana. Baba kena, boleh. Ayah, baba. Baba kena, musir baba kena, musir baba kena. Ay baba, baba. Oi. Macam tu. Boleh baba, boleh. Ni. Boleh, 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 boleh. Ni. Kutum baba dah, kutum baba dah. Mobile lagi. Dah, salah. Gai. Ada di Jawa, Jawa. Boleh. Oi. Kau tahu mana ukra kalau na? Halo. Oh. Dah baba. गाव फुङावसो फैगासिनो माबा एयारपर्टजों मानसियावसो एकदम हेलो पुलिस स्टेशन भास्कर कहाँ है भाई थोड़ा देखो कहाँ है जालपान बोलो कहाँ है Waalaikumsalam. Sinkariya homeya. Minia boro jaha sar dong नै. Minia boro sar. Malah नुखो मा खोमसि लाइट गैया माथो ओइ जोङो माबाखौ रोङाखै आङो खावनैया इउटुबारा बेखौ गेलेयाना जोंनो रोंबावा नों बोरै रोंखो ना आसरितलै खोन्थाहरलाय देलाय आदा दे मबाइलाव नङाबा बबेसिम खोन्थाबावनो गंनै नांगोन मबाइला नों दोनथ'दो नामा ना लाइभ होदों लाइभसो हाब बासोला लाइभसो होदों न' हनै नोंखौसो नुहैफिनसिगोन हनै लाइभआ ओइ बिजि खावनै जानायखौ खोन्थाहरबा हर खावनै खोन्थाहरदो जों रोङालै इउटुबारबाबो जों रोङालै खोन्थाहरलै आदा दे खोन्थाहर सोरबो दे खावनैखौ रोङा र' खोन्थाहर दे एसे अननानै खोन्थाहर जों मबाइलाव खावनै जानायखौ रोङाखै ओंखायनो जों सासे मानसिनाव सोंहरदों नै बेनाव दा जोङो रोंसिगोन गाबोननिफ्राय खावनै होगोन जों ओरै खावसे बेलेग आरो गोजौआव बेलेग गाहायाव बेलेगबो होगोन जोङो मोनब्रै जानाय नामा मा जाबा जा ओरै खावसे मालाय बेलेगनि मोसानाय होयो फैनो जानि लाइभ फैदों दा नों औ नुहरजोब्बाय खोमालै जों रायज्लायनायखौथ' नुखाबाय ओरै बिन्दास उन्दुनानै दं गाइस नै गाइस रायजो राजाफोर नै बियो बिल्डिंखौ नाय बरियासो उन्दुनानै दं बालन्दा देरायाव दिनै गोदाव सोराव जिउ खुंनानै दं सोर संनो सोर जाहोनो कमेन्टखौ बहा नायो ओमफ्राय अफ खालामदो सोर जाहोनो र' नों जिरायलाय बागि आं 30 थाखानि बिसोनानै फैनि आं मालाय बोरै ओरैनो थाबाय थाबावग्रा नायाबा सोर जाहोनो सोर जाहोनो Sonati menati rupatia. Halo logoper, bयनिसिमबो अननाय जासिहरबाय
आङो गुवाहाटियावनो दं दाबो गुवाहाटियाव आन्दायनांगौ गोनां गैया लोगोफोर गुवाहाटियाव दङ फैसाया I am from the Guwahati फैनो अनजालि थैनायाबो सोर संबावो ओंखामफोरखौ सोर संबावनो मा थांदोब्रा गावनिजों सोना लानोसै जाबाय अरे कहाँ जा रहे आप कहाँ जा अभी रहे नहीं जाएगा हो गया इसको इधर रखेगा हाँ कपड़ा के थोड़ा सा सुखाने के लिए सुखाने के लिए अरे हाँ, अंदर से रखो बस ये हवा लगेगा इसको हवा लगेगा इसको फैन है ना फुल स्पीड हाई स्पीड लगाने से और इधर आ जाओ सो जाओ इधर यहाँ पे बैक साइड में रखो बाइबेल लानाय बायदिसो मोनलाय लिखा है जाना तुझे जाना सनम भर क्या ये है हासमोला लगाओ ये हासमोला डबल हैंडल लिखाओ और गैस भगाओ गैस भगाने के लिए गैस कोई भगाओ। जरूरत नहीं है जों बिसिबां ना बेदर जादोंबो माथो हामजोबदोंसोब्रा औब्रा हामदोंसोथ' आंबो नै गैला बाला थाम्फैया अरदों नै बहा होथारलायबाय जोंहा आसोलानो बहा खनबेसे हायो नोङो दे 20 बाहागि 20 गैला माथो हालाबो माथो 10 बारखौनो हाया खेला हाब मोनथाम लायानो 10 बारखौनो हाया आयो जालालै नै लोगोफोर मोनथाम लायानो 10 बारखौनो बुदावनो हाया मा जानोलै थैनोबो 15 बारल' हासै नायलाय नों आंखौ नायनो आं खनबेसे हायो दै मबाइला दैला हरलै गाख्रेबगोन मबाइला बाला हालालै बा खेपिंफ्रा दुरबल जाबाय नामा नों दैया आं खनबेसे हायो नाय दे दे आं खनबेसे हायो नाय हामार होला बिराद हामार खोमायो आंबो बारा हाया दे खनब्रैसोल' हायो लोगोफोरना गाइसफोर आखाया नांदों बुदावनो होनोसै आरोना माबायदि होयोमोनलाय ओरै आरोखि ना दे आं होरै दै जुर दे ओरै एसे खाथियाव लाबोदोंब्रा नै बुदावनो होनोसै माथो नुवानो आंखौ नुबाय दा नुबाय दे एक दुई तिनि चारि पाँच छय सात आठ नय दस एगार' बार' तेर' साधारन मोनदों आं 15 बार जेन थेन हाबावोमोन आरो माने एसे आङो नैबे माबायावहाय बिखाया सानाय दं नैबेयावहाय एसे माबा दं आरोखि ना सानसेखालि गारिजों एक्सिडेन्ट जानायावहाय नङाबा आङो माबाखौहाय बानायोमोन आरो 30 बारखौ बानायोमोन ओमफ्राय दायो नैबे एकदम नैबे मानि थाखाय दाग जादों लानाय जाहैदों माने हेलमेटआ थुब्ला गावनानै बाव बुदोखादों नैबे आरोखि ना गोग्लैनानै ओमफ्राय फोथायनाय नङा आरोना नैबेयावबो दाफनाफ्रावबो एकदमबारे बिराद गिदिर दोलाजोबखादोंमोन आरोना आं देखायनो दे फोथायनाय नङा दा बेनो एसे सिखारनो आरोखि ना आंना हेडेक जानानै थाबाय आरोना नैबे दोलानाया औ माने मोदोमानो साइसआनो गैखामो आरोखि ना दोलाफुरजोबखादों नै ओरैजायबो नै एक्सिडेन्ट जानाया नै बेफोरजों एकदमबारे बेफोरो साइसआनो थाखाखै आरोखि ना आंना नै बेफोरो ओमफ्राय नैबे हाथाया 1 इयार थादों आरो मावनानैहाय दाबो बारा बेदरखौ अरनो हाया नैबे दरखंनि हाथाया हाथाय थाइनाया आरो लेदो मावनानै दं आरोखि ना एक्सिडेन्ट बासिबाय आरोना बासिबाय माने थेवबो हेलमेट गैयामोनला जुदिबा
आंनि मोखाङा साइज खालिमोन आरोखि ना गय गोथाङै थानांगौआबो मुस्किल जासिगौमोन गानदो गस्ला गानदो बेबायदि आरोखि ना रायजो राजाफ्रा नुहुरजोब्बायलै सैथिबो दाबो थिग दं ना खनसे होजाबाथाय बाला खामि हारा गंब्रै गंबा थांखागोन आरो बेबो भिडिअखौल'सो हरबाय नै सोरलाय मिजिं माने ओरैबायदि होखागोन आरोखि होगासिनो माने खामि हारा आखाइनो ग्रुम थांखागोन आरोखि ओरै माबानि होजाबाथाय खम्फुआथ' हाखायो नालाय औ माने एकदम गोजोन खामि हारा खावब्रै खावबा जानला मोनलाखौसो सेस खालामजोबखागोन ना होखागोन आरोखि बैसो लांदों बैयाव रुलै लाइभ फैदों जोङो बै महिला लांदोंमोन ना माहाजोन महिलाया लाइभ होबाय थादोंलै नै नाय औ लाइभ होदों आरोखि ना बेखौनो नुगोन दा औ बेखौनो नुगोन ओइ नै माने गहपुरनि मिजिंलै बियो औ नै गहपुर रायजोनि हाय होनब्रा हेल' हाय होन दे दा नुगोन दा नाय बोर लानानै माने मानसिफ्रा ओरै माने बुस्लिनिखौनो मानसिफ्रा फिसा फिसौ मोदोम फिसा मानसिखौहाय गोदाव सोराव साननानै गाला आरोखि ना माने भिलु गैयि खालामोलै मानसिफ्रा माने भिलु गैयि दाखालाम खिन्थु बोरै दा डेन्जार बा गोरा जुदि जायो जोंनांगौबा फिसा फिसासो ओरैहाय माने ओरैहाय खोमगासिनो माने मोदोमा क्लाब थांखागोन आरो एखेलै बेबो नै बारा मोदोम गैयाबा साराबो माने बेदरा दरसे थांखागोन आरोखि ना खोनागासिनो ओरैहाय आगलासो जागोनलै माने लाइभआव माने लाइभआव मानसिफ्रा जोंखौ फिसा फिसा सानो नालाय है माथो नोंना बिराद बुदामावसो दंहैयो आयौ जौ गुदामावसो नै जौ गुदामावसो सैबो जायगालै बे मा जायगायावलै ब्रादार मा जायगायाव गहपुर ककिलानो ए हाब माब्लाबा थांगोन दे आं दाख्लै लांहिनसिम थांना फैबायब्रा कार्बिआंलंसो बे गहपुरसो ए गहपुर कार्बिआंलं बेलेग बे गहपुरा बेलेग अ बे गहपुरनि ककिला दा आच्छा ककिला जायगा ककिला गहपुर थांगोन र' मालाबा सम मोनबा दै औ सानैजों थांगोन जों सानैजों एखे होदामला हैगोन जों बै एयारपर्ट ओरै बाग्राया औ ओरै बाग्राया बेवहाय होगोन आरोखि ना बिसिनाया जाथ्रालै नै जोंना एखेबारे हारसिंला लायै थाखानांगौ हारसिंलाया माने लोगोफोरनि ओंखाम संनाय जायै ओरैबायदि गेस्टिक जालाजोब्बाय जों सानैजों खिनायानो मालाबाबो गोरा खिनो रोंला ओरैबो जागासिनो नै ओरैबो जागासिनो माने जेब्लायबो माने गल खासै आरोखि ना थिग जाखाला माने बेदर सं ना सं माने नाखौबो नुवा बेदरखौबो नुवा उदैल' सानाय जाबायलै माने थाव सामब्राम बानलु होनायानो आरो ओरैबायदि थाव सामब्राम बानलु होनायानो बेबायदि आरोखि ना ओइ आदा मोनसे खामानि माव ओइ एमबिया सोना हर एमबिया आं लाइभ होनो हायाखै नै जाहा ब्रादारा लाइभ होगासिनो दङ टेनसन गैया माथो बारा नुलाब्रा So guys, live दा ब्रादारा लाइभ होबाय थादों नालाय आंथ' लाइभ होनो हादिया लाइभ एमबि गैया एमबि सोनांगौला 30 थाखानि 33 सोनो होब्ला बे वाट्सएपखौ मा साइसलै होलाय मालिकखौ नाहरने वाइनशप मालिकआ ओइ नै सिङावसो हाबलायनानै दङ हाब जौ दखानावसो दङ नोङो ओइ सोनाहर 33 नि बाय गाइस मान हरा मानो